हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बwtwrni बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो खान्थाल गोमोन जानोसै नै लोगोफोर थाफ्रुनोसै बेखौ खान्थाल गोमोनलै मोनबाय जागोन ना जाया मैनाया खान्थाल गोमोन आयै जानला मोनलाखाहाय गथ'आ गैला थाव फुननानै लाबोखालायदोंमोन आंहा बेयाव मानो दोनखो Kantal gwmwn zagrana. Aku senang jabai. Aku nangbailey आंनाव aku nangबाय आखायाव थाव फुननानै मासे आं बावबाय दाउखौ लाजादो आथा आंबो जानोसै Hello birthday Kantal gwmwn
Mas gede. Masuk juga. Jadi nih, Yan. Kantal gwmwn. Konsen lagi deh. Aha. No, Thailand. No. Thailand apa saya jangan nih. Sana dengar. ओरैबायदि गोथाव मैना जाला खान्थाल गोमोन biराद गोथावखा खान्थाल गोमोन जानो गोथाव मोनखायो